आफादगिरि नेहाथारि बिथांमोना नैबे बिथांमोना इयाव दं बिथांमोना थांनानै सारखौ गाज्रि एटेक खालामहैदों जोदों सौदों गाज्रि रोखोमै बिथांखौ बुदों। हेल' लोगोफोर गासैखौबो आङो हैप्पी क्रिसमास ओमफ्राय दा आं दिनैनि भिडिअ खालामनो गोसो गैयामोन आं मैयाहाय फेसबुकआवबो माखासे हगारनाय जादों हगारनाय माने आं दा खैला मैलायावसो दंफैखायो दे सिदा बाथ्रा माखासे बाथ्राया बुंनो सानाखैमोन आं सिदा बाथ्राखा बियो टपिकआ जाहैगोन आबसुनि सायाव ओमफ्राय दिपेन बर' बिथांमोननि सायाव जायफ्रा आबसुखौ मोजां मोनो बा सापर्ट खालामो बिथांमोना नायाबाबो जागोन मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय माने आबसुनि सायावनो जाजोबगोन आरोखि गासिबो टपिकआ दिपेन बर'मोननि सायावहाय ओमफ्राय एकदम जायफ्रा एकदम मोजां मोनखाथारा सुखुवा बा आबसुखौ बिराद मोजां मोनो बिथांमोना आबसुखौ रायबा एसेब्लाबो गोसोआव नांहोयो बिथांमोना एकदम बेलकुल दानाय मानो होननानै बुङोब्ला दिनै एसे गाज्रि रोखोम सोंखारि गोनां आबसुखौ सोंखारिनाया बेनो जे दिपेन बर'आ सनितपुर बिश्वनाथ सारियालि बा ओरैहाय साइडनि घग्राजुलिनो माबा माबि बेजों दङ आं मोजां मोनथिजोबा दिनै बावहाय एनडिएफबिनि सोद्रोमाखौ बुनायनि सायावसो एनडिएफबिनि सासे नायजाब होनाय सासे दं आरडि फेक्सननि बिथांखौ दिनैहाय आबसुनि दैदेनगिरिफोर बे घग्राजुलिनि आबसु बा सनितपुर थिंजायनि आबसुफोर जाया मा हिसाबाव बुखो बुग्राफोर खारना मा नोंथांमोना सानदोंना सानाखै दिनै दिपेन बर'आ नोंसोर आबसुखौ लानानै बेसेबां मा गेम गेलेनो नागिरदों आबसुनि दैदेनगिरिफ्रा जेनेरेल सेक्रेटारि कनेन औवारि ना मा बेबो सासेया मोनथिदोंना मोनथियाखै नोंथांमोना दिनै एनडिएफबिनि खोथाखौ लानानै बिराद बार बुङो दिनै बावहाय नायजाब होनायखौ मा हिसाबाव बुखो मानो बेनोमोन नामा नोंसोरो एनडिएफबिखौ डमिनेट खालामना दोननो नागिरनाय आरो नोंथांमोननि बे बोलोजों बुख्रुबनानै गादबजोबनानै दोननो नागिरदों नामा एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरखौ जोंनाव नाङोलै दिपेन बर' आरो जाय बुग्रा दिनै बिसोरो बर' हारिनि बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा बिसोरो लाजि रोङाखै नोंसोरो दिनै सोरखौ बुदों नोंसोरो नायजाबखौ बुनाय माने एनडिएफबिनि जेसेबां एक्स एनडिएफबिफोर बिसोरखौ दिनै नोंथांमोना बुनाय जादों आबसुफ्रा बेफोरखौ बिराद मोजां मोनदों आरोखि ना दिपेन बर'आ अनलि स्पेसियेलि दिपेन बर'आ बिराद मोजां मोनदों दिपेन बर'आ बिदिखौसो फोरोंबाय थादों नामा दिपेन बर' नोङो जों एनडिएफबिया दिनैसिमबो जों एक्स एनडिएफबिफोरा दिनैसिमबो रावखौबो दिनैसिमबो बांद्राय गरमै दुगायै दादागिरि खालामनानै रावखौबो बुफेराखै दिनै डिसबेन्ड जानायनिफ्राय रावखौबो बिदि बुफेराखै आरो नोंथांमोना दिनैहाय एक्स एनडिएफबिफोरखौ दिनैहाय दिपेन बर'नि सामसाफ्रा मा खालामदों डमिनेट खालामना दोननो नागिरदों जानो हागौ दिनैहाय नंगौ नोंथांमोना बेखौ बुनायनि जाहोना बनसुखौ दिनै बनसु दानो थांनायनि थाखाय बा बनसुनि इउनिट बा आनसलिक दानो थांनो नागिरनायखाय नोंथांमोना बुदों मा फोरमान दं बिदिब्ला दिनैहाय जोंनि एक्स एनडिएफबिफोरा सोरबा सासे सोद्रोमाखौ लोगो लानो थांब्ला बे बनसु जागोन नामा आं बले बनसुनि मानसि नङा आं बनसुखौबो सापर्ट खालामा आबसुखौबो सापर्ट खालामा आङो बनसुखौ दिनै दानो थांदों होननानै बुबा जागोन नामा खमसे खम सों रायलाय दिनैनि दिनाव रावनिबो दादागिरि सलिया आबसुनि दादागिरि सलिया बिबो जानाय नङा आबसु दिपेन बर' नोंनि बे फिसिनानै दोननाय सामसाफोरनि बे दादागिरि सलिनाय नङालै दिपेन बर' सिदा सिदि बाथ्रा दिनैहाय नोंथांमोननि आबसुनि इउनिट लेभेलनि मानसिफ्रा बिपिएफनि जानानै गिबेसिबां केम्पेइन खालामदोंमोन बेफोरनि भिडिअ फुटेज नांगौ दिनैसो मानि थैनि गरम बिलाइ दिपेन बर'नि सामसाफ्रा सनितपुराव एक्स एनडिएफबि नायजाबखौ बुगोन मा जाहोननि थाखाय बुनांगौ बेफोरनो जाबाय नोंसोरनि बे गोजोन गोरोबथाया दिपेन बर' दिपेन बर' बेफोरनो जाबाय नामा
दिपेन बर'आ दिनैहाय बेफोरबायदि गेलेनानै बिटिसिआव गासैयावबो आबसुनि केन्डिडेट होजोबनो नागिरदों आबसुनि जेसेबां केन्डिडेट दं होजोबनो नागिरदों प्रमद बर'नि साल आरो दिपेन बर'नि साल बेफोरो दिनै बर' जाथिया मा अबस्था गोग्लैदों हा बिजेपिया मा खालामनो नागिरदों बेफोरनि सायाव एसेबो सानफेराखै ओरैनो गोजोन गोरोबथा होनबाय थाबा जानाय नङा आखाइजों थांनांगोन आबसुआ दिपेन बर'आ दिनैहाय एनडिएफबिनि जेसेबां एक्स एनडिएफबिफोरखौ डमिनेट खालामना दोननो नागिरदों आथिं सिङाव आबसुनि मैला सोलानांगौ आबसुनि आथिं सिङाव थाजोबनांगौ बेखौ खालामनो नागिरदों दिपेन बर'आ जों जानो होआ दिपेन बर' नोंनि दादागिरियाबो सलिया सिदा सिदि बाथ्रा बियो मानोथो दिनैलाय नोंसोरलाय दिनै गसाइगाव बायदियाव मानोथो दिनै आबसुआ दादागिरि खालामनानै आनसलिकआव लाना थांनानै बुहैनानै 5,000 जरिमाना नांदों थाल दङ नामा बेफोरखौ दिपेन बर' हा नोंसोरनि दिनै दे एनडिएफबिखौ जे एक्स एनडिएफबिखौ बुजेनबाय बे जे फोरमान एनडिएफबिखौ जे सिगां फार्स्ट बुथारजेननाया बे दिपेन बर'निनो दैदेननाय आबसुआनो जाब्रां गसाइ बुथारजेनामोन बे समाव बुथारनो फार्स्ट मुंख्लं जानाया आबसुनि आखायावनो थैदों दिनैबो सेकेन्ड टाइम डिसबेन्ड जाखांनायनि उनाव एक्स एनडिएफबिफोरखौ बुथारनो नागिरदोंमोन आबसुनि मानसिफ्रानो दिनै आं बेफोर बाथ्राखौ बुंखांनो सानाखैमोन दिनै सेकेन्ड टाइम डिसबेन्ड जाखांनायनि उनाव एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि बिखायाव सु हाबनानै दं गोजोन गोरोबथा जादों होननानै बुंदों सानसेबो सुख सान्थि थानो मोनाखै नोंसोर आबसुआ दिनैहाय आनसलिकआव सुख सान्थि थाबा जागोन नामा नोंथांमोना दिनै आनसलिकआव थायो मा सिन्था खालामो हारिनि मा खोथा रायलायो नोंसोरो सोरखौ मा मोजां क्लास बुजायो नोंसोर दिनै ड्राग्स एडिक्टेडनि फारसे एवारनेस प्रग्राम लादों मा एवारनेस खालामदों सोरखौ मा एवारनेस खालामदों दिपेन बर'आ हा मा एवारनेस खालामनाय जाखो बेफोरो दुनियानि ड्राग्स एडिक्टेड खालामजोबनो नागिरदों नोंसोरो मानोथो दिनै गुबुन लाना खारलायबाय थानाय बेफोरखौल' मानो होबथानो हायाखै अनलि ड्राग्सखौल' खालामबा जानाय नङा बर'नि गेजेराव ड्राग्स जाजेननाया सोर जाजेनदों हा सोर फोरोंजेनदों आबसुखौनो होनना बुंजागोन बेफोरखौ दुनियानि फरायसा आफाद गथ'फोरखौ लागोन मिटिं खालामगोन दिनैहाय जेरावबो बायदिसिना माबा माबि खालामहैगोन पिकनिक स्पट खालामदों दिनैहाय मा खालामदों बेफोराव मोनाबिलियाव मा जायो मा सलियो आं दिनै गोबां बाथ्रा बुंबावनो सानदोंमोन दै दिपेन बर'आ दिनै एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बुजेननाय बेफोरनि सायाव एक्स एनडिएफबिफोरा दिनैसिमबो दासिमबो जेबो सानफेराखै नोंथांमोनखौ दिनै जों बेकबन होननानै मानिदों आं बुंनाय राव नङा खुद आबसुनि सोद्रोमाफोर आबसुनि दैदेनगिरिफोर आनसलिकआनो जा मायानो जा बिथांमोनानो बुङो आबसुआ दिनै बेकबन बर' जाथिनि बेकबना बेफोरनोमोन नामा सोरखौबा बुनो बेकबनसो जादों नामा नोंसोरो दिनै दालाय दासा बे गेंफोरा बायजोबोबा बे दिपेन बर'नि बेकबना सलिया जाया हारिनि खोथाखौ बुं बर' हारिनि जानानै खोथाखौ बुं बर' जाथिखौ दिनैहाय माबायदिहाय जों दैदेनलांनो हागोन दिनैहाय जोंनियाव मा सोनो नागिरबाय थादों बिजेपि सरकारा मा खालामनो नागिरदों बिजेपि सरकारा दिनैहाय आरोबाव मा खालामबावनो नागिरदों हिमन्त बिश्व शर्माया बिनि फारसे सानदोंना सानाखै हिमन्त बिश्व शर्माया जों बर'खौ मा खालामबावनो नागिरदों बिजेपिल' खालामनो नागिरदों जों सलिहोआ बिजेपिखौब्लाबो जों देरहा होआ एबारावहाय नोंसोरनि बे आबसुआ दिपेन बर'आ इलेक्सन गेलेनो नागिरदों जों बेखौ होनो होआलै दिपेन बर' नोंखौ जोङो गोथां गोब्राम फेजेनगोन एक्स एनडिएफबिफोरा फेजेनजोबगोन जेराव जों फेजेननो हागोन बेयाव फेजेनजोबगोन आबसुनि मानसिखौ हाजार संकस तुसदिया इलेक्सन गेले आबसुनि मानसिफ्रा आरो बिसोरनि टारगेटआ बेनोखामोन गोजोन गोरोबथा लानानै जों इलेक्सन गेलेजोबनानै जोङो गुबुन जाय काराप्टेड बिसोरखौ जोङो बुरखांजोबगोन थाङै थुङै नोंथांमोननि सरकार दाना होनाय बेफोरनो काराप्टेड गोजा बेफोरनो काराप्टेडआ मानो बेफोरखौ बुरखांनो हायाखै मानो होखांनो हायाखै आबसुनि मानसिफ्रा आबसुनि दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ बुंबा दिनै लाजियो सोरखौबा दिनै बुनाय सोरखौबा माबा धमकि हैनाय नैबे अफ्रिया गिया बिदिखौ गिग्रा मानसि नङा बे अफ्रिया सोरनिबा धमकिखौ सोरनिबा गावगोन देथारगोन एक्सिडेन्ट खालामनाय गारिजों फुथारनाय बेफोरखौ अफ्रिया गिग्रा मानसि नङा बेफोरजों गेलेनानै फैनाय मानसि जोंफोरो मिथिबाय जों गिग्रा मानसि नङा
आरो माबा मोनसे सोंनोब्ला सिदा न'आव थांखा आंनि न'आ साफागुरियावनो मिथिबाय प्रभातनि एरियायावहाय आंनि न'आ एक्स BLT दा BJPनि दैदेनगिरि आं सिदा बुंदों चिरां डिस्ट्रिक्टआव साफागुरियाव प्रभातनि न' खाथियावनो आंनि न'आ थां आंनि न'आव थांनानै एबसुनि मानसिफ्रा थां सोंहैथां मानो नों बिदि गोब्राबबाय थायो होननानै सोंहै आं बेखिनि खोथाखौ सोंजानो लुबैयो मानो थाङा मानो जेबो बुंहैया हा दिनै नोंसोरखौनो गावखौनो गाव बिराद गोरों साननानै लायो नामा दिपेन बर'आ बेसेथो गोरों मानसि नोंबोलाय बेसेथो मा हारिनि मा खोथा मा साननो गोरों नोंबोलाय हारिनि सिन्था खालामग्रा दिनैहाय नायजाबखौ मानो बुखो नायजाबनि सायाव सोंहैथां नायजाबनि सायाव मानो जों दिनैहाय इउनाइटेड फराम अफ XNDBआ रावबो जेबो बुङाखै आं मेम्बार हिसाबै बुंदों बेखौ थानो हायाखै नोंथांमोना दिनैहाय कअर्डिनेशननि कमिटिनि सासे दैदेनगिरिखौ बुदों गाबोन इउनाइटेड फराम अफ XNDBनि दैदेनगिरिखौ बुवा मा बिसास एबसुनि सायाव आंहा थोबसे फोथायनाय गैया एबसुनि सायाव मालाबाबो मोजां फोथायनाय गैया बिसोरो गावखौनो बिराद गिदिर आफादनि मानसि सानना लायो जोंनि अनगायै बे BTC आव जों आबसुनि अनगायै रावबो गैया बेफोरबायदि साननानै लायो नाथाय बेफोर गासैबो भुल बेफोर गासैबो मिस्टेक नोंसोर जे पारफेक्ट नोंसोर जे गासैबो लेखा गोरों जोब नोंसोरनो जे गासैबो हारिनि खोथाखौ सिन्था खालामग्रा बे नङा बे जानो हाया नोंथांमोनानो जे गासैबो लेखा गोरों नोंसोरनो जे गासैबो साननो हनो गोरों गियानि गुनि साबसिन हामसिन जों आबसुआवनो दंजोबो बेखौ साननाया भुल दिनैहाय नोंथांमोननि साननाय एफाराब गियानि गुनि सानग्राफ्रा मानो बुखो दिनैहाय सोरबा सासेया दिनै नायजाबा दिनै माबा मोनसे खामानियाव थांनायावहाय सोरबा सासे गुबुन सासे मानसिखौ लोगो लानायावहाय बेखौ बुनांगौ बे मालाबाबो जानो हाया आरो लोगो लाखांनानै फैना दिनै नोङो मानो बिदि लोगो लाखो मा सानदों सों खोथाथ' दंना आबसुनि मानसिफोरजों नों मानो रायज्लायनो हाया नायजाबनि जाखिनि कुइसन खालामनाय बेखौ आबसुनि मानसिफ्रा फिन होनो हाया लाजिनानै दमजों बुनो नागिरदों बिसोरो नायजाबखौ बुनानै डमिनेट खालामना दोननो नागिरदों नोंथांमोना दिनैहाय जा खनसे बाय मिस्टेक नोंथांमोना बुबाय आरो बाय मिस्टेक उदैयाव जोदों मबाइल बायदिसिना लानानै थांदों बेफोरनि फारसे सांग्रां जा आरो दिपेन बर'आ गासैबो इउनिटआव सांग्रां खालामनानै दोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों दाखालिबो जेब्ला खैला मैलानिफ्राय आं साफागुरि आंनि न'आव थांदों सोरनि दैदेननायाव जादों बे आं दिनै स्पष्ट बुंदों दामपारजों फुख्रबनो नागिरदोंमोन आंखौ सोरनि दैदेननायाव जादों बेफोरो दिनै नायजाबखौ डाइरेक्ट बुदों इनडाइरेक्टलि जों बेफोरखौबो साननो गोनां जानानै फैदों इनडाइरेक्टलि साननो गोनां जाना फैदों बेफोरखौ होनबा XNDBनि सिकिउरिटिया माहाय थाखो मानो गोजोन गोरोबथा लाबोखो जोंखौ दिनै सुख सान्थि न'आव थानो मानो होआखै जोंनि बारै मानो बुङाखै NDBनि बारै बेसेबां बुंदों बिसोरो मा बुंदों इन्डिया गभर्नमेन्टनि सिगाङाव मानो टेबोल सौख्रांना बुंनो हायाखै हायोबा बुं दिपेन बर' नों बर' जाथिनि जुदि नोंहा जुदि अननाय दङब्ला बर' रायजो राजानि जुदि साननाय दङब्ला टेबोल सौनानै बुं डिभाइड आसाम 50-50 बुंग्राफोर जोंबो बुंदोंमोन सानसे समाव सभारेन्टिनि बाथ्रा NDBआबो नाथाय बे जायाखै जानायबो नङा जों सानदोंमोन मा सभारेन्टि जायाब्लाबो जों स्टेटआ बा UTC बेखौ जागोन जोंहा सिमां दङमोन नाथाय बेवहाय आबसुआ ग्रोब हाबसोबनानै होनानै प्रमद बर' दालाल दिनै प्रमद बर' दालाल हाबजेननानै जोंनि NDBनि जा सिमां थेर बेथेर खालामजोबनानै होदों जा सिमां नुनाय गासैखौ सिफायजोबनानै होदों बे प्रमद बर'नि दैदेननायावनो जाजोबदों बे प्रमद बर'आनो गासैखौबो दिपेन बर'नि दैदेननायावनो दिनै NDBखौ बुजेनबाय नोंथांमोना सांग्रां जाना थानाया मोजांखा आं बेखिनि खोथाखौ स्पष्ट बुंदों दिनै नायजाबखौ बुदों जोंनि केदारखौ जुदि सोरबा NDBनि मानसिखौनो XNDBनि मानसिखौनो सोरबा आखाइ होयोब्ला जों बिनि न'आव थांनानै मोननाय मोनिया उननि बाथ्रा न'आव जिरायहैथिगोन समाजनि गेजेराव ससियेल मिडिया फोसावजोबनानै होगोन जों थ' लोगोफोर सनितपुरनि जाखिनि बाथ्रा बुंनाय गासैबो आबसुआ नोंहाबो जानो हागौ खिन्थु सासेजोंनो आबसुआ गासैबो बुंजानो गोनां जादों बेखिनि खोथायावहाय गासैबो आबसुखौ आं बुंजोबाखै दै
आं माखासे बिथांनि बुनायावहाय आं मैयानो भिडिअखौ आं फेसबुकाव एसे हगारग्रोदों माखासे बाथ्राखौ आं थानो हायियाव दिनै गरमाव खोथायाखौ ओंखारलांदों नाथाय गासैबो आबसुखौ आं बुंजोबाखै बावहाय आबसुफ्रा गासैबो आबसु नंजोबा आं गासैबो आबसुखौ बुंजोबाखै बे आबसुनि गेजेराव 100 जननि गेजेराव 50%आ मोजां दङ 50%आनो 2 नाम्बार एकदम थार्ड क्लास अनलि फैसाल' सिनायग्रा आबसुनि मानसिफ्राबो केम्पेइन खालामनाय समाव BPF निफ्राय सोर सोर फैसा लादों बेफोरखौ जों रग' रग' बुंनो हायो रग' रग' बुंनो हायो बेफोरखौबो नाथाय जों बेफोरखौ दिनैनि दिनाव बुंनो आरो बै मानसिखौ असनमान खालामनो सानाखै आरो बुंनायबो नङा दिनै जाखिनि बाथ्रा बुंबाय बेयावनो फोजोबनोबो सानबाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि सनितपुर जिल्लानि गासै रायजो राजा नोंथांमोन लोगोसे गासैबो XNDP अथि लोगो नोंथांमोन मैयानि जाथायखौ लानानै आं दिनै मोनसे पस्ट होनो सानदों दा बाथ्राया जाहैबाय नायजाबसार मोनसे समनि रन्जन दैमारि फेक्सननि पाब्लिसिटि सेक्रेटारि लोगोसे दानि क'र्डिनेशन कमिटिनि सेन्ट्रेल बडिनि सासे गाहाय नेहाथारि बिथाङा गहपुरनिफ्राय फैनानै बेलस्रियाव आलासि जानो फैदोंमोन लोगो दंमोन सानै सेंग्रा ओंखाम जानो नागिरनाय समाव बिथांमोना गारि बलेर' स्कर्पिय' लानानै 6खान 7खान गारि लानानै बिथांमोना सारखौ एटेक खालामहैदों बेयावहाय सनितपुर डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि बेलस्रिनि आफादगिरि नेहाथारि ढेकियाजुलिनि आफादगिरि नेहाथारि हुग्राजुलिनि आफादगिरि नेहाथारि राङापारानि आफादगिरि नेहाथारि आनसलिकनि लोगोसे भालुकफुंनि आनसलिक कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना इयाव दं बिथांमोना थांनानै सारखौ गाज्रि एटेक खालामहैदों जोदों सौदों गाज्रि रोखोमै बिथांखौ बुदों दा जों बेयाव दुखु फोरमायदों बिथांमोना बेफोरबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानांगौ जाहाथे बिथांमोना XNDP-फोरखौ दाउ अमाफोरबायदि जोबथिंनो सानदोंबा खिन्थु बेयो खिन्थु जों मालाबाबो सैज' खालामनाय नङा जोङो दिनै मोनसे समाव हाथियार हमनानै दावहा नांनानै दिनै जोङो एकर्ड खालामनाय बिटिआर एकर्डनि उनावहाय जोङो दिनै पाब्लिक बायदि जानानै दङ पाब्लिकजों जोङो बिदा फंबाय हिसाबै जों गासैजों गोरोबनानै दङ नाथाय मोनसे बाथ्राया बिसोर सानसे समाव दङमोन जोंबो बर' फरायसा आफादावनो दङमोन जोंबो 6-7 बोसोर थाबोदों मोनसे समाव आफादाव थांदों आफादनिबो थाखाय जाथिनि थाखाय नांदों नायजाबाबो सासे दैमालु गोजौ फरायसालिनि सासे फोरोंगिरिमोन बिथाङाबो सानसे समाव फोरोंगिरिनिफ्राय हाजिरा लानानै बिथाङा आफादाव थांदों हाथियार हमदों हारिनि थाखाय नांदों मोनसे समाव गबिन्द साराबो आबसुआव खामानि मावबोदों बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदों सानसे समाव बिथाङाबो फोरोंगिरिमोन बेनि उनावहाय बिथाङा हाजिरा लानानै सानसे समाव हाथियार दावहायाव बावसोमदों दा